तो हाय फ्रेंड जो लासो पुराना आनी YouTube channel लगे तिनी टपिक टिचिंग बिरताम बडी साइ काय दालो मिस्र कक माने दालो मिस्र कक नरो साइमा खाना जो तो कक सापर जा तिनी नि रोस्टिंग भिडियो गाय नरो नाइ माने न जुडी चैनल नो कटाल गे चैनल नो सब्सक्राइब खाइ सब्सक्राइब दे खाइ नरो ताम खाइ सेमे ता क्लिक संग न कक हाइसि गाय थैंक यू हम बाय न लासो दान सपोर्ट खाइ तंबा कि न जुडी आन भिडियो ना इंटरेस्ट हम जा खाइ सपोर्ट खाइ ता पुगदे उफ अक खानार बो जाब्रा हाइपर किस जाब्रा हेपनो मासाजोगो गे भिडियो बायलां जा गमन किसादि लास्ट गे फाइसिं भिडियो सिंगलायनो आमसना आं सानाबगै नों बिसखौ नजक फायो लेट्स गो हट अरे पाइकले जोंना नों नुवा फुर शुट खायमोन स्टाइल आव आंनाने सेलका तामा बोसो मरक जाख नुवा अरे मरक जाख मदर हाथा दाइ सिखि सिखा नुब्ला जे मुसुं जाख नरक खा ब्ला जे मुसुं जा आसे मुसुं जाख सला रन सामगे तागिर होनों सामि नों बिहा गोबां बोरै क्रिnya हायमा दङ आं हासाखाव अरे दुनियाव केव बिहा क्रि जतन किसि मिसे बिहा नों बोसो बारे जगा मसु समिदो आम देखा आबल मा खाय नो रे गाब आमते खेरो ओ सिनालिन पारन बर नुगिनो ताम होना नु ताम वानसं नु नि ओ फुरु शुट खायमोन स्टाइल रक न अरे ताम बोरै नों खिरा सा माय नि साव किसा बन वानसं मार क्रिया नु ओइ मुसुक आं जेसमा खाचे नङाना साना सामसा नङाना केनरा सामसा अरे हट अरे नो ले साबले तो किसिति के ज्ञान ले नि ज्ञान कक साचो अरे आं नो रुसि खायो खपाल नो कुन ज्ञान कक साब कक जेसे बन दंना नो ज्ञान रिया आं रुसि खायो ओ ओंखा सामिया नो हिसारि दं दं हमजा लाइमोन जाम तिर नाम दं दं हगतान बगे बिरिस कनि गसारगो मोजां सेरङा ताम गामते रसोल दं लेखे बन ले साबले आमते तांनि नि माना खायबा हमजा दं ले गे नो खै नु नक न ओ मायो सुलाइकिनो वाचिनो नो सुलाइकिनो मटम सुलाइमो सुलमा पुरानो साबि बारजा टमाखिनो मटम सुलाइकिनो मटम ओंखानो नो अकिस खाय तंलाय माने नि ने आके मरा मे नर नुगुइ फाडा कसम जाले टुनि फ्राक्लाक तखना ओंखा उफ ताइबस मटम सुलाइनि नाबो थांसि नगो सिस नर बाहाले ब्लेखेब्ले मताय ओंखा उफ नर क्रिnya मटम सुलाइ जार नुगुइ सालामादार सुट आं हाय सिंगल बर खताम न नो जों हाय सिंगल लाइन बर नु बागि हिके समन मासो ये गजा ताव मागे साचे माले बला थुat ओंखा नाय माखा नर साक ब्रि दामबार जांनानि बर रग न अरे ओ ब्रिनि नाहार बिन जिंसुल स्टाइल सनाया बिन जिंसुल स्टाइल आव कम्पान फेक्टर बरि कतल पायो दा बाउथि भाइ राउइ कानी नो हनि स्लामिर ना कायमा दङ कम्पानि फेक्टरि ररि अबरि बिन जिंसुल स्टाइल से नुखना ब्ले खासा बांलादेश ताइ खासा पाकिस्तान खोना दे ब्रेनि न जिंसुल स्टाइल न कानी नों बाजा हदरगो अंख काका बियांनि दं खबर फाइगेन जेन जगन नो अरे बते स्टाइल आबो हाय आं दो वाचर चिरचार खिबे रिसाब से हाय थाब खापतिर बतंगो ए बिरोगो फटो पुस खाइजार वानसा बसा खसा मासा तत्र मसम ओ मासे मतम सुलाइ जां गत्य अरे खोना दे ब्रि तामनो वानसा जात कसम जात खांग्रा जात हिंजा नों तापदि साइमे को बोरै अरे ब्रि नायथ ताइ ताम देर मासला नाचना चंग नों नुजगि वानसा जाना को जों खांग्रा जात नो खांग्रा जात बा खेब जाखांग योगि माय मा खनेदा बुनि द फाने बर बाइसे गबगि मतम सुलाइ जरा अ दे ब्रमा बोरै खोना दे ब्रि नों रैप खाजि लाबर बारि रगो खिबिक्लं थाजिस नों रोंलाक तामनो आस वानसा देर मा नों तापदि साइमे को दा सिनाल वाजना जाखा नों गरिखे ए साकनि मानियो दामरिया जात बोरै लासिया बोरै बहनो ताबना खाय अरे बति कापजिल जुमखा नङाबो हाय रे दिने आका मुसुमुनु गि बक्सा सलरो पुरा सेक्सी बारे जगन इ आं थिनो माने खनों अ हायका मुसुमुन काने फुटु बुजाखा निने पारानि निन दाराते निने मोना छते ननि जाते गुसते निने काका संनुगु नन ताम वानसना साला सिना जमा अरे कान्दी जुमदि किसा मसांना टिकि टंदिता आकन कक सका कक बांग सा गुड बाय आजातिनो चैनल कादंगे सब्सक्राइब खाइ दे दो फ्रेंड सॉन्ग